खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि मिथिंगा बसुमतारी आंनि आर'नाइ एमजे इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आं दिनै नोंथांमोननो फोरोंगोन कीबोर्डनि माबायदि सारिगामा दामो लोगोसेयैनो मा मुं एबिसिडिनि नोंथांमोना आं बेखौ फोरोंगोन दिनै नोंथांमोना अब्ला नायदो नोंथांमोना आं दा कीबोर्डखौ अन खालामना लाहरनोसै बेयाव थुनानै नै अन जाबाय लाइटआ जोंबाय अब्ला नै आं दिनै नोंथांमोनखौ बुजायनो थाखाय आं बेफोरबायदि लिरना लाजोब्बाय नै दिनै बेफोरबायदि लिरना लाजोब्बाय नोंथांमोना साननो हागौ एफा बुरजायाव मारै दामगोन नाथाय मोनसेयानो नै नोंथांमोननाय बे सिनिफ्राय डि इ एफ जि ए बि ओमफ्राय नै बेयाव सिमोन नालाय लगे लगे सिया जुरिफिनबाय बेनिखायनो नोंथांमोना नै बिनिफ्राय नैबे मोनबानिफ्राय मोनबा नङा नैबेनिफ्राय नैबे बे मोननै नालाय बे मोननैनिफ्राय नैसिम 1 2 3 4 5 नै बे 5सिम बिसिम मोनसे हमना ला बेनो हमना ला बेनो आरो बे नै लगे लगे बेनो बे आरो बेनो बे नै बेनो बे एखेसो गोजा अब्ला नैबेखौ मा नाम होनो नैबेखौ गेजेरनिखौ मा नाम होनो नैबेखौ मा नाम होनो नोंथांमोना आं खिन्थागासिनो नोंथांमोना सानदो नै बिनिफ्राय बे एखेयानो गासिबो एखे अब्ला नै बिनिफ्राय बिसिमखौ लवार अक्टेव बुङो बिनिफ्राय बिसिमखौ लवार अक्टेव बिनिफ्राय बिसिमखौ मिडिल अक्टेव बिनिफ्राय आरो बिसिमखौ हाई अक्टेव अब्ला नै एखेसो नै बिनिफ्राय बिसिमखौ लवार अक्टेव बिनिफ्राय बिसिमखौ मिडिल अक्टेव बिनिफ्राय बिसिमखौ हाई अक्टेव नै एखेसो नै सि बे लिरनायाव नाय एखेसो जायो नै सि डि इ एफ जि ए बि बिनिफ्राय आरो एखेसो जालांफिनबाय नै बिनिफ्राय बिसिम नैनिफ्राय सानना नायबाय नोंथांमोना नै मोनदो नै बे एखेसो होमबा नै मोनसेयावनो सानना नायदो एखेसोखा नै बिनिफ्राय बिसिम एखेसो आरो बेबो बे गासिबो एखे गोजा बेनिखायनो नै आं नोंथांमोना देखायगासिनो नै बे सिनि गोजौआव नैखौ आं लिरना खिथायाखै नोंथांमोना लिरबा मिथिगौमोन नै आं नोंथांमोना बेयाव ओरैनो कीबोर्डखौ आखिना खिथाबाय नै नैबेखौ मिडिल अक्टेव हाई अक्टेव नैबेखौ हाई अक्टेव नैबेखौ लवार अक्टेव ओमफ्राय नै बाखिखिनि दंमोन बेफोरखौ होआखै बेफोरनि गोनांथि गैया नै बेफोरनि नैजों मोनसे गारदों नैनिफ्राय बेनिफ्राय बिसिम मोनसे गारदों बेनिफ्राय मोनसे गारदों मेन माबाया नै बेनो लवार अक्टेव मिडिल अक्टेव हाई अक्टेव बेयावनो अब्ला नै माखौ मा बुङो नायदो नोंथांमोना नै सि बे सिनिफ्राय जुरिदोंमोन बे सिनि नैबे गोजौखौ ओरै सिन होदों ओरै सिन माने शार्प बियो नैदि सिना बेसिन थागोन बियो नैदि ओरै सिनबा शार्प होमबा नै हमना नायदो नै बे सि गोसोम बे गोसोमा सि शार्प डि नैबे डि गोसोम डि शार्प इया शार्प गैया मानो होनबा नै बेयाव गैया गोसोम गैया इनि जायगायाव बेनिखायनो इया शार्प गैया बिनि उनाव एफ शार्प जिनि गोसोम दं जि शार्प ए शार्प ओमफ्राय बिआबो शार्प गैया मानो होनबा बेयावबो गैया बिनि माबायावबो गैया बेनिखायनो बिआ शार्प गैया मामाया शार्प गैया होनबा इजों बिजों शार्प गैया बे मोननैयाल' शार्प गैया बाखिखिनि दंजोबो सिआ दङ डिआ दङ एफआ दङ जिआ दङ ए नै बेखिनिया शार्प दङ होमबा नै कीबोर्डआव नायदो नोंथांमोना आं खिन्थाखाबाय लवार अक्टेव नैबे फार्स्टनिखौ होनगोन लवार अक्टेव ओमफ्राय नैबे गेजेरनिखौ मिडिल अक्टेव नैबे लास्टनिखौ हाई अक्टेव अब्ला नै नायदो बे सिनि गोजौनि नैबे गोसोमा सि शार्प ओमफ्राय नै डि शार्प ओमफ्राय बेनिफ्राय नै इयाथ' शार्प गैया होनखादोंमोन आं दहाय बेनिखायनो नैबेया जेबो गैया नैबेयाव गैया बेनिखायनो इया शार्प गैया बेनिफ्राय एफ शार्पआ नैबे जागोन जि शार्प ए शार्प आरो बि दहायनो खिन्थादों बिआ शार्प गैयाना जेबो गैया लगे सि दहायनि नै फार्स्टनिफ्राय फैफिनबाय बेयाव जादों लवार अक्टेव एबार मिडिल अक्टेवाव एखेयानो नै सि शार्प डि शार्प इयाथ' शार्प गैया होनखादों एफ शार्प जि शार्प ए शार्प ओमफ्राय बिआथ' शार्प गैया जाखाबाय बेयाव मिडिल अक्टेवा थांबाय एबार हाई अक्टेवावबो एखेयानो बिदियानो नै
C sharp D D sharp इयाथ' शार्प गैखाया ओमफ्राय F sharp G sharp A sharp ओमफ्राय बिआथ' शार्प गैखाया नालाय एकेसो नै नोंथांमोना मिथिखाबाय एकेसो नै बेखौ होनो लवार अक्टेभ मिडिल अक्टेभ हाइ अक्टेभ बे मोनथाम ओमफ्राय बाखिखिनि मोननायनि गोनांथि गैखाया दंमोन नाथाय बेयावनो बेस्ट जायो बेखिनियावनो बेनिखायनो नै नायदो नोंथांमोननो खिन्थाखाबाय आं फारि फारि खिन्थाखाबाय आं नोंथांमोननो एखेसो नै बे मोननैनिफ्राय बे मोननै दङ बेयाव मोनथाम दङ बेयाव मोननै दङ बेयाव मोनथाम दङ बेनिखायनो नोंथांमोना नै सानना ला बे मोनसे गोसोम मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा बे मोनबाजों मोनसे बेखौ होनो लवार अक्टेभ बेनि उनाव नै लगे लगे फैफिनबाय नै सि बेयावबो सि नैबे वाननि नैबे गोसोम वाननि गाहायाव नै सि बे सिनिफ्राय नैबे बिसिम बेयाव मोनसे लगे लगे सि एखेसोगा नै बेयावबो एखेसोगा बेनिखायनो नोंथांमोना साननाङा दि एसेबां बुरैयाव मारै दामगोन नाथाय नै बे लवार अक्टेभ मिडिल अक्टेभ हाइ अक्टेभ दंखाजोबो बेनिखायनो नै एखे सानना लादो नोंथांमोना एखेसोगा नै नामावनो मिथिखायो अब्ला फैदो आं नोंसोरखौ मिडिल अक्टेभाव फोरोंगोन नै सा सि बे सिनि गोजौआव नै सि शार्प आं नोंसोरनो र' लिरना खिन्थागासिनो सारेगामाखौ सारेगामायाव बबाव जायो लिरना खिन्थानोसै आं नोंथांमोना बहियाव नै नायदो आं नोंथां लिरना खिन्थाबाय आं नायनो सा रे गा मा पा दा नि उनाव लगे लगे सा होनबाय आरो नैयाव थांफिनलायबाय नालाय बेनिखायनो सा रे गा मा पा दा नि नै सा थांनो थाखाय नैबेखौथ' आं खिन्थाखाबाय शार्प होनो होननानै सि शार्पआ अबाव जागोन दहायनो खिन्थादोंमोन आङो नै सि शार्पआ नैबे गोसोम सिनि गोजौ शार्प नैबे शार्प जाबाय सा दामनो थाखाय सि शार्प सा ओमफ्राय बिनि उनाव दङ रे लिरनो थाखाय डि शार्पआ अबेमोन नै बे डि बिनि गोजौआव नै डि शार्प ओमफ्राय सा रे थांबाय गा लिरनो थाखाय गा मानोना नैबे इल' दं शार्प गैया बिदि इल'बा शार्प गैया इल'बा अबाव जागोन नैबे इ मानो होनबा इया शार्प गैखाया नालाय नैयाव जागोन नैयाव गा इया शार्प गैया नै शार्प गैखाया लिरनायावबो गैखाया ओमफ्राय बिनि उनाव गा थांबाय मा लिरनो थाखाय एफ शार्पआ नै बे एफ जाबाय शार्पआ नै गोजौआव एफ शार्प बिनि उनाव पा लिरनो थाखाय नायदो नै पा लिरनो थाखाय जि शार्प जिआव बबाव दं नैबे जि शार्प बेनिखायनो नैयाव पा जाबाय बेनिफ्राय दा लिरनो थाखाय ए शार्पआ अबे नैबे ए शार्पआ जागोन नैबे गोजौना ए शार्प बिनि उनाव दङ नि लिरनो थाखाय मा बिआथ' शार्प गैया नालाय लिरखायाखै बिनि उनाव बिआ नै अब्ला बे जागोन आं नोंसिनो दामना खिन्थानोसै नोंथांमोना बुजिखाबाय नै नोंथांमोना जुदि लिरना लानोबा स्क्रिनशट खालामना लिरना ला नै नोंथांमोन देखायबाय आं सारेगामाया बिदि लोगोसेयैनो नोंथांमोना खिन्थाखाबाय आं नै अबेखौ सि होनो अबेखौ डि होनो नै सिया नै बे नैबेनिफ्राय जुरि नैबे मोननैनिफ्राय बे मोननै दङ बे मोननै उनाव नै लोगो सि बेनि उनाव सि डि इ एफ जि हानाय मानि लिरलां नोंथांमोना माबासिम जिसिमल' थायो नाथाय जिसिमल' थायो नै जि ए बि सि डि इ एफ जि मानो होनबा नै निसिमल' थायो नालाय नै बिनि उनाव 1 2 3 4 5 6 7 सा रे गा मा पा दा नि सातटालायना गासै सातटा नालाय बिनिखायनो जिसिम थायो नै देखायखाबाय आं नोंथांमोना नै सा रे गा मा पा दा नि सातटा नालाय नै नैनिफ्राय सानदो नै 1 2 3 4 5 6 7 नै सात नैबे सातटाजों नै गोसोमाबो आं खिन्थाखादोंमोन दहाय नै बेजों बेसो जायो नालाय बे सानिफ्राय निसिम गासै नैयावबो सातटा
ओमफ्राय नैबे गोसोम गोसोमखौ हमना लाबा मोनबा, बेखिनियाव मोनसे, बेखौ होनदों लवार अक्टेभ, बेयाव मोनसे, बेयावबो एखेयानो एक सा रे गा मा पा दा नि सा, निसिमल' थायो नालाय निसिम। आं ओरैनो सारेगामा होनना खिथादों नोंथांमोना बुजिनायनि। नैनिफ्राय हमना लाबाय 1 2 3 4 5 6 7, सारेगामाया गासै 7थाल'खा नालाय आरो निसिम नालाय निसिम बिनिखायनो बिनिफ्राय नैबेसिम बिसिम गासै 7था दं। ओमफ्राय गोसोमाबो एखेयानो, बेनिखायनो नोंथांमोनखौ होनखादों आं दहायनो मोनसेबानो गासिबो एखेसोखा। नोंथांमोना सानना इसेबां बुरजा मादि जागोन, नाथाय एखेयानो गासिबो एखेयानो। बेनिफ्राय बिसिम एखे, बेनिफ्राय बिसिम एखे, बेयावबो गासै गोसोमा मोनबा दं, नाथाय बेयावबो 7था दङ, गुफुरा 7था दङ। अब्ला नोंथांमोना बुजिखाबाय माखौ मा बुङो। साखौबो खिथाखाबाय आं, सि शार्प, डि शार्प, इया शार्प गैया, एफ शार्प, जि शार्प, ए शार्प, बिआथ' शार्प गैया नालाय बि। बेयावबो बिदिनो सारेगामायाबो। अब्ला नोंथांमोना हमनो हाखाबाय नैयाव नायनानैनो सायाव अबाव जागोन, आरो खिन्थाखाबायबो आं, नोंथांमोना नायदो। अब्ला आं दामना खिथानायनोसै माबायदि दामो नायदो नोंथांमोना। आगदा आखाइजों दामो मेथाइफोरखौ गासैखौबो, नाथाय आगसि आखाइया कड हमग्रा, ग्रोब मिलायग्रा। आगसि आखाइजों मेथाइखौ दामा, बेनिखायनो बे आगसि आखाइया जादों कडल' हमना दोनग्रा बियो। बेनिखायनो नायदो आगदा आखाइ, बे आगदा आखाइजों सारेगामाखौ मादि दामगोन नायदो नोंथांमोना। आं दहायनो खिथाखाबाय। बहियाव नायै दामदो, आं नायलायलायला, नोंथांमोना नायै दामबानो जाबाय। नोंथांमोना स्क्रिनशट मारनानै नोंथांमोना नायै दामनोबा। अब्ला नायदो आं दामना खिथानायनोसै। लोगोसेयैनो बबे आखाइया अबाव जागोन बिनि बागैबो आं खिथाखानोसै, नोंथांमोना नायदो। सा लिरनो थाखाय, सा दामनो थाखाय बेयावमोन नालाय, ओरै दामलांगौमोन नालाय, बेनिखायनो नैबे टु फिंगारा एबा टु आसिया, नैबे 1मोन नालाय आसि बिमाया, बेनिफ्राय 2 3 4 5मोन नालाय टुआव सा, बेनिफ्राय उनाव 3आ रे, बिनि उनाव फैगोन गा, सा रे गा, ओरै दामगोन सा रे गा लिरनो थाखाय आसि बिमाया फैखासै, नैबे आसि बिमाया ओरै थांखासिगोन सिङाव, इयाव थांखासिगोन, बेनिखायनो गा, सा रे, आसि बिमाया इयाव थांखासिगोन सिंजों, गा, बिनि उनाव फैसिगोन मा दामनो थाखाय 1, मा पा दा, मा लिरनो थाखाय 2 बिदि फारि फारि जालांजोबसिगोन। बेनिफ्राय थांबाय नायदो नोंथांमोना खनसे मोजां नाय 1 2, 1 नङा 2सो, 2 3, बिनि उनाव 1 फैगोन, 1 आसि बिमाया 1, बिनि उनाव फैगोन 2 3 4 5, 5 आसिया नियाव थांसिगोन। अब्ला नोंथांमोना रोंखासिगोन सारेगामा मादि दामो। सा रे गा मा पा दा नि, निया नैबे लास्टआव थांबाय, निया लास्टआव थांबाय। अब्ला नोंथांमोना सारेगामाखौ रोंखाबाय। बेयाव मा मिडिल अक्टेभाव फोरोंदों आं नोंसोरनो सा रे गा मा पा दा नि, अब्ला नोंथांमोना दामनो हागोन। बेनिफ्राय दामना नोंथांमोना बुजिखाबाय, लिरनायाव फोरोंखाबाय आं नोंथांमोननो माखौ सि फोरोंखाजोब्बाय आं नोंथांमोननो। सारेगामाखौ नोंथांमोना बिदिनो दामबानो जाबाय। स्पिड दामलां, बेसेबां स्पिड दाम, ओमफ्राय बेनिफ्राय थांखोलायसिगोन नि उल्था थांखोनायबो दामखा नोंथांमोना। बिनिफ्राय ओरै थांबाय नालाय उल्थायाबो नि दा पा मा गा रे सा, बेबो एखेयानो उल्था। नुखाबाय नोंथांमोना एखेयानो दाम, उल्था दामफिनबानो जाबाय। सारेगामायाथ' दहायनो फोरोंखाबाय।
निनिफ्राय दानखोलांफिनदो नै एखेयानो आसिफोरखौबो नोंथांमोना मोजां मोजां नायना दामबानो जाबाय जाहाथे भुल खालामा नै उल्थाया नैबे आसिनिया थांसिगोन नैबे इयाव बिनाव फैसिगोन नैबे 2 2 नङा 3 आसिया नै सा सा रे गा मा पा दा नि नि दा पा मा गा रे सा नै नोंथांमोना आं सारेगामा फोरोंबाय नोंथांमोना बुजिखाबाय नोंथांमोना बिदिनो दामबाय थाबानो जाबाय ओरै दामलाय आरो दामखोफिनलाय दामलाय दामखोफिनलाय दामबाय था नोंथांमोना स्पिड जागोन होमबाना फोरोंखाबाय नोंथांमोनखौ सारेगामा मिडिल अक्टेभाव फोरोंबाय नोंथांमोनखौ सारेगामा बिनि उनाव दङ नै नैयावबो सारेगामा दं एबार नैबे दाख्लै फोरोंदोंमोन आं गुफुरनि बागै एबार नैयावबो गुफुराव दङ नै गुफुरावबो नै बिनिफ्राय हमना ला नै बेयाव सा बेयाव गोसोमाव गैया एबार गोसोमाव गैया गुफुराव गोजा सा रे गा लगे लगे नै आसिया थांखाबाय नैबे आसि सिङाव मा पा दा नि नै निया सौहै 1 2 3 बिनाव फैगोन 1 आव थांगोन नै 1 1 आव एफा थांगोन नै 1 बिनि उनाव फैगोन 2 3 4 नै नि आरो उल्था दामखोफिनदो नै आसिबिया बिनि उनाव नै 3 नै जाबाय सा रे गा मा पा दा नि नि दा पा मा गा रे सा सा रे गा मा पा दा नि नि दा पा मा गा रे सा नांदेरलांदों एसे नोंथांमोना मोजां दामबानो जाबाय नै बिनि उनाव दहाय ना जाखाबाय नोंथांमोना रोंखाबाय एबार सारेगामा रोंबाय नोंथांमोना आं मोजां फोरोंबाय नोंथांमोना रोंबाय बिनि उनाव फैगोन कर्ड अबे कर्ड एबार फैगोन कर्ड हमनाय गिबियावनो आं नोंसोरखौ फोरोंगोन मेजर कर्ड फोरोंगोन नोंथांमोनखौ आं नै मेजर कर्ड अबेखौ सि मेजर कर्ड अबेखौ डि मेजर कर्ड अबेखौ एफ मेजर कर्ड नै सिनिफ्राय जुरियो सि मेजर डि मेजर इ मेजर एफ मेजर जि मेजर ए मेजर बि नै बे सातटा मेजर दङ सारेगामायाव 7टा नालाय बेबो 7टा थाखागोन नै ABCD ओमफ्राय आं नोंसोरनो माबायदि सारेगामा दामो लोगोसेनो सि बेफोर सि डि बेफोरखौ माबायदि नाम हमो नोंथांमोना आं खिन्थाखाबाय नै नोंथांमोना आं खिन्थाबाय आरो नेक्स्ट भिडिअ'आव नोंथांमोना आं कर्ड हमनाय फोरोंगोन कर्ड हमनाय माबायदि कर्ड हमो नोंथांमोना फोरोंगोन नोंथांमोना कर्ड हमनाय फोरोंगोन मेजर कर्ड दिनैनि भिडिअ एसेनोसै बेखिनियाव फोजोब्बाय नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोना कर्डखौ मोजां फोरोंसिगोन आं कर्ड हमनाय मादि हमो मोजां फोरोंगोन आं नोंथांमोननो कर्ड हमनाय माबायदिखौ मा कर्ड होनो नोंथांमोना मोजां फोरोंगोन आं दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो लोगोसेयैनो नोंथांमोना नायबानो जाबाय आंनि भिडिअखौ आं नोंथांमोननो बेफोरबायदिनो इजियावनो बर' रावजोंनो मोजां फोरोंगोन नोंथांमोना जुदि माखौबा बुजिबावाखैबा मोजाङै सोंहरबानो जाबाय कमेन्ट खालामना नोंथांमोना आं खिन्थाहरगोन दिनैनि भिडिअ